दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि बि सोमखोर बसुमतारी, जोंनि गासैबो बिएम बिथांमोन, एमसिएलए बिथांमोन, आथिखालनि आरो बारग' एमएलए बिथांमोन आरो बाहागो लानाय गासैबो बाहागो लागिरि नोंथांमोन, आं बयनिसिमबो बे समाव गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। बे ओंथि गोनां मोनसे सान, जि साना बर' माहारिनि गेजेरावल' नङा, दुलाराय आसामावनो एबा दुलाराय भारतआवनो आरो मुलुगावनो जायखिजाया समाव मोनसे पजिटिभ मेसेज होनो हानाय आरो सुबुं माहारिखौ मोनसे गेबें लामाजों दैदेनलांनो हानाय बे हाबाफारिया थांनाय गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव खुंबोजादों आरो बिनि गेजेरजोंनो बियो गयबारि बासुगावआव खुंजादोंब्लाबो बिनि मेसेजआ मुलुगनाङैनो गोसारदों आरो आं नुदों जे मुलुगनि गुबुन गुबुन जि भाइब्रेन्ट माहारिफोर बायदि बर' माहारियाबो हारियाव जिफोर गोरोन्थिफोर जालांदों एबा जिफोरखौ मावनांगौ खामानि बेखौ थाद'आलासे मावबोदों आरो दिनैनि समाव जों बिजिरोबा नुयो जोंनि हारियाव राजामायावबो एबा हादोरनि गोनां गोनां जायगाफ्रावबो सोमावसारनाया जादों आरो बेजों लोगोसे हाथियार दैनानै सोमावसारनायाबो जादों आरो बे गासैखौबो बेलेन्स खालामनायनि जि बिथांखिफोर हाबाफारिफोर बेबो हारिनि गेजेरावनो जाबोदों। दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा गुबै नेतृत्वखौ लाबोदों, नाथाय बर'नि माहारि आफाद, बर'नि सानसुमै, बर'नि मेलेमजिबि, बर'नि गासैबो थाखोनि सुबुंफ्रा बेवहाय बाहागो लाबोदों आरो बेनिखायनो बर' हारिखौ जोङो दिनै मोनसे सा सानजा भारतआव बयनिख्रुइबो भाइब्रेन्टसिन हारि बायदि जोङो मोननो हादों। जुदिअबा जोङो नागाफोर बायदि, मिज'फोर बायदि, जोङो अरुणाचल बायदि, मणिपुर बायदि आलादा रायजो मोननो हायाखै, थेवबो जि एसे अट'नमि मोनदों एबा राजखान्थि गोहोखौ मोनदों बेखौ मोजाङै बाहायनानै गावनि हारिखौ मोनसे गोथों लामाजों दैदेनलांनानै बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि एबा गेदेमा माहारि महरै गायसननाय लामायाव आवगायलांगासिनो दङ। दिनै बे सानाव आङो जोहोलाव सोमला बसुमतारीनि जि थैनांनाय थासारि बियो बर' हारियाव दा फैथों होननानै बे गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे थांखि लानानै हाबाफारिखौ मावबोदोंमोन बियो दिनै जाफुंसार जाबाय आरो फैबाय थानाय समाव जोंनि फैबाय थानाय जेनेरेसना, जोंनि फैबाय थानाय जि जोंनि जोलैफोर जागोन बिसोरो बे मोनसे जोबोद गेबें आरो गोथों लामाजों दावगालांगोन होननानै मिजिंथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंबाय थानाय आरो बर'नि खना खनला बिनि मेसेजखौ लांनायनि थाखाय आं साबायखर बावनायजों लोगोसे एसे आगोलाव आफादगिरि बिथाङा रायखांनाय बायदिनो आंबो खावलायनो सानदों जे गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि माखासे हाबाफारिफोरखौ जोङो गुबुन गुबुन जायगाफ्रावबो खुंनाय जायो, नाथाय जोहोलाव सोमला बसुमतारीनि जि बिथांनि जि माखासे बानबुंथाइफोर, बिथांनि साननाय हनायफोर आरो बिथांनि मावलांनाय बे बाथ्राफोरनि सायाव जोङो आसामाव रायजो जानाय गुबुन हारि नङाब्लाबो जोंनि हारिनि गेजेरावबो गुबुन गुबुन जायगाफ्राव हाबाफारि लानाय जायाखै। जोङो सरकारनिफ्रायबो नाजागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौबो आं खावलायदों जुदि हायोब्ला फैगौ समाव गुबुन गुबुन जिल्लाफ्राव गुबुन गुबुन जायगाफ्रावबो बिथांनि जि थैनाय सान आरो उदखारि बेरेखा सान बिनि बागै जोंनि सुबुं समाजखौ मिथिहोनो आरो सांग्रां खालामनो हाबाफारि लायोबा मोजां जागोन। आङो मैयासो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथांजों सावरायदों। नैबे पार्कखौ डेभेलप खालामनो थाखाय जोंहा मोनसे गोजौथिंजाय हाई भल्टेजनि इलेक्ट्रिक कार दङ, बे मोनसे जेंना जानानै दङ, थेवबो बेवहाय 50 लाख मोनसे प्रप'जेल सोलिगासिनो दङ आरो आं दिनै बेवहाय फोसावनो सानदों जे बे 50 लाखजों जिहेतु बे खामानिया जोबजोबनाय नङा। जोङो देग्लाय बोसोराव जोंनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारी बिथांनि मुङावबो 2.5 कोटि फान्ड एल'केट खालामनाय जादों, सेंसन खालामनाय जादों आरो बिथांनि मुङावबो गासै दाजाबनानै 2.5 कोटि जोङो मोनसे फान्ड रिलिज खालामगोन जाहाथे जिखिनि बिथांनि
मुसुखा बानायनायजों लोगोसे बेवहाय जिखिनि खामानि दङ अडिट'रियाम डेभेलप खालामनाय रिन'भेसन खालामनाय गासैखौबो थाबनो खालामना लानो हायो आं बेखौ फोसावनानै आरो बयनिसिमबो साबायखर बावनानै आरो बिथांनिसिम फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोनबाय।